खुलुमबाय ससियेल मीडिया निउज पर्टेल नायनाय नायगिरि नोंथांमोननिसिम आं दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारी आरो बे ससियेल मीडियानि गेजेरजोंनो मोनसे क्लियारिफिकेशन होनो थाखाय दिनै ओंखारदों। थांनाय 12 आगस्तआव क'क्राझार आर'नाइ हटेलाव गासै बड' अर्गेनाइजेशननि ग्रुपफोरखौ लानानै मोनसे सानसुमै मेल खुंनाय जादोंमोन आरो बेवहाय गासै 18 बर'फोरनि आफादफोरा बाहागो लादोंमोन आरो बेजोंनो लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि अल बाथौ महासभा बेजों बाहागो लाफादोंमोन आरो बेवहाय ससियेल मीडियायाव जाखिनि बाथ्रा ओंखारदों धोरोमारि आफाद हिसाबै बे सोरनिबा खावलायनायजों आरो सोरबा सासे बिजाथिनि सिङाव थांनानै बे जथुमखौ साबजानाय मोनाखै आरो गोबां रायजो राजाफोरानो दुलाराय बाथौ गौथुमनि नोजोर बोनानै खायसे मानसिफोरा बुंदों धोरोमारि आफादाबो राजखान्थि नोजोराव गोग्लैबाय नामा। आं बेखौ थोंजोङै बुंनो नागिरदों आरो खायसे बाथ्राफोरखौ बिटिआर खौ रिभु खालामनायनि मेल होननानै गोबां मानसियानो बुंनो नागिरदों, नाथाय दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बियो रोखा बे बिटिआरखौ रिभिउ खालामनांगौ होननानै बे जथुमायाव बा सावरायनायाव जेबो थांखि लानाय जायाखै आरो बेवहाय गावबा गाव आफादफोरा बेयाव खेंफोरथि होदों आरो बेबायदिनो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्रायबो थांनाय जानुवारि 27 तारिखे जा बिटिआर एकर्ड जालांबाय आरो बे बिटिआर एकर्ड जालांनायनि उनाव 7 फेब्रुवारि 2020 क'क्राझार नोगोराव प्राय 5 लाखनिबो बांसिन सुबुङा बेवहाय बे एकर्डखौ बरायदोंमोन आरो बेवहाय गासै बर' रायजो राजाजों लोगोसे बिटिसि ओनसोलाव थानाय रायजो राजा गासैबो थांनानै बाहागो लाहैदों आरो खौसेयैनो बे एकर्डखौ बरायनाय जादोंमोन। दुलाराय बाथौ गौथुमाबो बेबायदिनो बे एकर्डखौ बे समावनो बरायनाय जादोंमोन। बाथ्राया बेसो जाहैबाय जे ससियेल मीडियायाव जाखिनि धोरोमारिनि बाथ्राफोरा ओंखारबाय बेवहाय आं मोनसे बाथ्राखौ क्लियारिफिकेशन होनो नागिरदों। जों धोरोमारि आफाद हिसाबै जोङो राजखान्थि हान्जा जोङो बिसायख'थि फैयोब्ला बेबायदि रावजोंबो थानानै खामानि मावफेराखै आरो बेखौ सोरनिबा नोजोरफोराव ओरैनो राजनितिक हान्जाफोरनि गेजेराव बेखौ बाथ्राफोरखौ बुंसावनाय जायोसो, बेखौ आङो क्लियारिफिकेशन होबाय। थिग बेबायदिनो नैबे मेलावबो जों राजनितिक हान्जानि लिंनायाव जों थाङाखै। इउबिपिअनि अनिल बसुमतारिया आफादगिरिनि सिगाङाव खौरांखौ हरदोंमोन बे
बिटिआर एकर्डनि सायाव आरो बायजोआव थानाय जिखिनि अट'नमास काउन्सिल बेयो जानो थांबाय थादों आरो कार्बि आंलंआव थानाय बर' गोबां समनिफ्रायनो एसटि मोनाखै आरो गोबां संग्राम खालामनायनि गेजेरजों बे जानायनि लामायाव बेफोरखौ गुवारै सावरायनो थाखाय आरो बिटिआर एकर्डनि दफाफोरनि सायाव बोरै जागोन गावबा गाव अर्गानाइजेसनफोरखौ बुंफोरनो थाखाय बेवहाय बाहागो लानो थाखाय खावलायदों आरो थिग बेबायदिनो दुलाराय बाथौ गौथुमा गोबां साननायनि गेजेरजों बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन आरो बुंहैदोंमोन जों क्लियारै बुंहैदों जिखिनि बिटिआर एकर्डआव जिखिनि दफाफोरखौ लानानै सक्ति जाबाय एकर्ड जाबाय आरो बे दफाफोरखौ जायफोरा बिटिसि गभर्नमेन्टआव फैगोन बेफोरखौ मोनफा मोनफा मावफुंलांनो थाखाय जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जोङो खावलायदोंसो। बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमा मालाबाबो सोरनिबा राजखान्थिनि आथिङाव जोङो हमहैयाखै। जोङो धोरोमारि आफाद हिसाबै गासैबो बेवहाय सोरबा बिपिएफ सोरबा इउपिएल सोरबा बिजेपि कंग्रेस एजेपि आरो बायदि आफादफोरजों जोङो जोंनि धोरोमारि आफादनि मानसिफोर दङ आरो बेवहाय जोङो गावबा गाव सार्थनि थाखाय खामानि मावलाङो आरो नाथाय दुलाराय बाथौ गौथुमनि दैदेनगिरिफोरा बेबायदि केम्पेइनाव बाहागो लाफेराखै। बेखौनो आं क्लियारिफिकेसन होबाय आरो बे बिटिआर एकर्डजों मा दं मा गैया बेखौ गासैबो बर' रायजो राजाफोरा दिनै रोखा जाजोब्बाय। बेवहाय जोङो सोरखौबा हाब्रु सारलायनानै बाथ्रा बुंनांगौ होननानै आं सानाखै। गासै रायजो राजाफोरा बेवहाय मा दं मा गैया बेखौ मोजाङै मिथियो आरो बे मिथिनायखायनो बै फेब्रुवारियाव जा नरेन्द्र मदि फैनायाव बिटिसि रायजो राजाफोरजों लोगोसे गासै जनगोष्ठी लोगो नांनानै बे हाबाफारिखौ लैहोर लैहोर फोरनानै बरायदोंमोन बे सानखालिनो रोखा जाखादों। थिग बेबायदिनो बे एकर्डनि गेजेरजों जों मोनसे बाथ्राखौ जोङो बुंनो हायो जि एनडिएफबिनि गोबाव सम 34 इयार्स हाग्रा बंग्रायाव थानानै दिनै आन्दलन खालामबोबाय संग्राम खालामबोबाय आरो बिथांमोना दिनै न'खर फारसे फैफिननो हादों। आइ आफा बिदा बिनानाव गासैजोंबो न'आव फैफिननानै जों मोखां नुलायनो मोन्दों आरो मोनसे गोजोननि लामा फैफिननो हादों। बे जोंनि थाखाय गिदिर मोनसे एकर्ड होननानै साननांगोन जों जायखौ आरो जोङो धोरोमारि आफाद हिसाबै बे एकर्डआव बाथौ हारिमुफुरि जा कुमारिकातायाव जानो गोनां बे दफायाव दङ आरो बे जोंनि धोरोमारि आफादनि थाखाय आरो बर' रायजो राजाफोरनि थाखाय जोबोद बाख्नायजाथावना आरो जोङो हारिमु खेरायसालि एबा मिउजियाम बेबो बे दफायाव हाबसनदों आरो बे दफाफोरनि गेजेरजों जोङो जोंनि हारिनि सिनायथि जोंनि जिखिनि गोमालांनाय गासै मिउजियामाव जोङो दोनलांनो हागोन आरो जों बेबायदिनो गोबां दफाफोर दङ। एनआइटि फैदों उपेन्द्र नाथ ब्रह्म इउनिभारसिटि आरो गोबां बेबायदि फसंथानफोर दङ बे दफाफोराव आरो बे दफाफोरखौ फैबाय थानाय जिखिनि बिटिसि गभर्नमेन्टआव थानानै सासनाव थानानै जायफ्रा फैगोन बे दफाफोरखौ मावफुंलाङोब्लानो बर' हारिनि बा बिटिसि ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनि
गांनाय उखैनायफोरखौ सुफुंलांनो हागोन लासै लासैनो। आरो बेखौ जोंनि गेजेराव गोबां बाथ्राफोरखौ बुङालासिनो थाब्लाबो जोङो गासै रायजो राजाफोरा मोनथिलायखागौ बे दफायाव मा दङ मा गैया, बे सुक्तियाव मा दङ मा गैया। दिनै गोबाव सम बर' साहित्य सभा, एबसु आरो बर'नि रायजो राजाफोरा जोङो डिरेक्टरि गोबां समनिफ्रायनो आन्दलन खालामबोबाय, राजा लामायाव ओंखारबोबाय आरो बेफोरबो बे एकर्डनि गेजेरजोंनो जाबोनाय होननानै जों आसा खालामनो हायो। कार्बि आंलंनि गोबाव समनि जोङो संग्राम, जोङो एसटि हिल्स होननानै मोननो हायाखैमोन, बेबो जानायनि लामायाव आरो बेबो बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो जानाय होननानै आंनि साइकोल'जि एबा सानखांनायजों आं मोनदांदों। आं बे खोनाखौनो रायजो राजाफोरनि गेजेराव दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै क्लियारिफिकेसन होनाय जाबाय। जोङो बे मेलाव बाहागो लाहैनानै बिटिआर रिभिउ खालामनायनि थाखाय जों बेयाव नुजाहैयाखै। जोङो गासै बर' माहारिनि अर्गानाइजेसनफोरा बाहागो लानायखाय, बर' साहित्य सभा बायदि आफादफोरा बाहागो लानायखाय दुलाराय बाथौ गौथुमाबो बेबायदि मेलाव बाहागो लानानै जोंनि साननाय, जोंनि मोनदांनाय बे बाथ्राखौ जोङो बे मेलाव बुंनाय जादों। आरो बेनि अनगा जोङो गोबां बाथ्राबो बिबुंथिबो लाखियाखै। जोङो बे रोखा आरो जोङो इयुनावनि समफोरावबो धोरोमारि आफाद हिसाबै जोङो रावनिबो राजनितिकनि खाथिजों खारफानानै जोङो खामानि मावलाङाखै। जों धोरोमारि आफाद हिसाबै निजेस्व इन्डिपेन्डेन्ट हिसाबै जोङो खामानि मावबोदों आरो जोङो बर' हारिनि थाखायनो, धोरोमखौ गोसारहोनो थाखायनो, बर' जातिखौ फोथांलांनो थाखायनो जोङो धोरोमारि आफादा दिनै मुलुगनां मोनसे धोरोम जानो थांगासिनो आरो बियो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानायजोंनो दिनै बिश्वआव बर'फोरा जे बाथौ धोरोमखौ सिबियो बेयो रोखा जाबाय। जों मानो होनबा इन्टारनेसनेल लेभेलावबो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानायाव बर'फोरा बाथौ धोरोमखौनो सिबियो आरो बे बर'नि गुदि धोरोम होननानै दिनै बिश्वनि मानसिफोरानो बेखौ मिथियो। आरो जोङो दिनै आसामावल' नङा, जोङो आसामनि बायजोआवबो नेपाल, बांलादेश, आसामनि बायजोनिखौ लानानै वेस्ट बेंगल, इटानगर, डिमापुर जोङो बायदि हादोरसाफोरावबो जोंनि धोरोमनि गोहोमा गोग्लैबाय होनना जों दुलाराय बाथौ गौथुमा बेखौ फोरमायो। आरो आं बे ससियेल मिडियानि गेजेरजोंनो गासैखौबो फिन खेबसे बे क्लियारिफिकेसन होनो थाखाय आवगायबोदोंमोन आरो जायफोरा नायदों बिथांमोननि थाखाय आं साबायखर बावबाय। आङो गासैनिबो जानानै, आं गाहाय नेहाथारि जानानै आं खुलुमनाय, मोजां मोननाय, अनसायनाय गासैखौबो फिन रायजो राजा नोंथांमोननिसिम आङो बावहरफिनबाय। गोजोन्थों। जय आफा बोराइ बाथौ। खुलुमबाय।